Logoफोर आङो दायो आरनाइ सुनो नागिरदों आरोना ओमफ्रायो ओरैनो लाना नायदो आरोना बेबायदि लाना नायदो आरनाइ सुनो नागिरदों दैजों सुनो नागिरदों बैसागोआव लानो नांगौ दि ओरैनोलाय बैसागोआव गोदान आरनाइसो लानो नांगौ नङा होनबा गोदान बायखौलाय ला बेखौनो सुनानै लानोसै न' सिबलायनोसै नै आं लोगोफोर न' सिबलायनोसै ओंखाम ओंख्रिखौथ' संखांबाय ओमफ्राय जाथ'वाखै आरोना जाहा मुथुखौ नेगासिनो आङो मुथु फायगौमानि न'खौ सिबनानै लाग्रोनोसै जाहा मुथुआ खानाय सिन जाहैदो बैसागोनि ओमफ्राय आंखौ बेलाथि बाथोन देदोंमोन आरोना ओमफ्राय बेलाथि बाथोना देनायाव बेयावनो टुप सिददावना होबाय ओमफ्राय आलु सोबाय खावलायानो नै गोजा जालायसिगोन Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने जोङो दिनैहाय मा खामानि मावखो आरोना मुथु आरो आं जों दिनैनि दिनाव मा खामानि मावखो बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों ओमफ्राय नै आङो खर' खानानै लादों न' सिबखांबाय आङो न' सिबनायाव लेथ्रा लागोन दि खर'आव बिनिखायनो खर' खानानै लादों ओमफ्राय मामोनलाय बावगारलायबायसो आङो ओमफ्राय नै आं फथा लादों बैसागोनि बायदि ओमफ्राय जोंहानावथ' खामानिया एसेबां गैखाया माने मोनसे मोननै खामानिब्लाबो आरोना बे मोनसे मोननै खामानिखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै नै बाहेराव ओंखारलांसै मानिफ्राय जागायजेनगोन बेखौ आं बुंनो हाला जिखिजाया देखायलांबाय थानोसै आरोना मा मावो बेखौनो देखायलांसै खस्थ' खालामजानोसैलै जों खामानिखौ दहायनो मावखांबाय खावसेखौ ओमफ्राय दायो उखैबाय नालाय टाइमबो जाबाय दायो 10ता जाबाय ओमफ्राय जाग्रोना लानोसै आरोना एसे आरो जाखांनायनि उनावहाय खामानियाथ' दंबावो फिसा फिनला मावनोसै बेखौनो देखायलांसै भिडिअनि गेजेरजों नायलांदो दे लोगोफोर आंनि भिडिअखौ आंना भिडिअफोरा बारा इसेबां माबा नङा नायजाथावना नङा गावनि आन्थाल' ओरैनो मेम'रिनि आन्थाल' अब्लाबो नायदो लोगोफोर माथो खालामनो लोगोफोर जाबाय जाहा मुथुआ खानाय सिनबाय लोगोफोर नै नायदो माबादि नुखो जाहा मुथुनि खानाय सिननायखौ मा साइज बियो मा काट मादे मोजांखौनो नुवाखै माथो मानो मोजां नुवाखै गावहा साहिङाव थाना मोजां नुवाखै खैटाकानि दे 50 ताकानि सिनबाय जाबाय मुथु ओइ मुथुलै मुथु नों मानो निकिताखौ नांगोलदां होनाय हिनजाव मानसिया नांगोलदां बाला अखा हायानो ओरैनोबा अखा हाया जाखादों हानाय नंला मालाय फोथायनाय नालाय गोदो गोदायनिफ्रायनो जोबाखै आलु गायबासो बिदि माथो जाबाय जा मुथा खामानि मावसोदों नै लोगोफोर भिन्दि गायगोननो भिन्दि इलाय माथो भिन्दियानो दंखायोलाय हा आरो मानो बोफिनखो हा खामानि मावनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मोखां सुदोंना सुवाखै सुवाखै जोब्बाय खानायदो
Ha. बबेयाव मा गायदोंथाय? हा? मिथिया? खामानि मावदोंमोन ना बेखौनो आङो एसे भिडिअ लादोंमोन आरोना ओमफ्राय आङो खामानि संगासिनो बे लामानि गेटखौ मारिनो फैदों आङो मारिना दोनाबा जोंहानाव बै लामाथिंजाय मोसौ सारोन थांबाय थायोना बेयावहाय हाबफायो आरोना जोंहानाव ग्रोब ग्रोबनो मोसौ सारोना बेखायनो मारिना दोननांगौ मानो दाननाय नोंलाहाय थाब ले आं मोखां हुगोन बा मोखां हुगाराबा बेसे मोजां नुखायो दा आं मैगं संगासिनो लोगोफोर मा मैगं माने मैगं नङा ओंख्रि संगासिनो मा ओंख्रि संदों आङो बेखौ एसे देखायनि मानामुनिदो आलुदो भाजा एवखांबाय ओमफ्राय दायो नै ओंख्रिया गोदौगासिनो आंना दालि ओमफ्राय थास' देखायनोदे आं नै दासो दै होहांदों ना गोदौगासिनो ग्लब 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 ग्लबनो आंना ओंख्रि संनाय भिडिअ बानायनाया जा गोबाव जाखाबाय ओमफ्राय दाना ओंख्रि संनाय मानाय भिडिअफोरखौ बारा नायथारलाना बेनिखायनो बानायनो गोसो जाला आरोना ओमफ्राय आरो भिडिअफोरा भिउ जाथाराब्लाबो भिडिअ बानायनो बारा गोसो जाया आरोना आंनाथ' बारा भिडिअफोरा भिउ जाथ्राना बेनिखायनो बायो आरोना एसे अबेसे भिउजोंल' खोथा गैया न' मेम'रि थाब्लानो जायो न' लोगोफोर मोनसे खोथा जाहा मुदाथ' बारा न'नि खामानि मावथ्राना बारा मिथिया बियो ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि सासे गथ' आरोना गथ' माने इसिबां गथ' नङा 15 बोसोरसोनि बियो जोंहानाव खामानि मावनो फैबाय थायो ओमफ्राय जाहा मुदा नांगोलबो दंमोन ना ओमफ्राय बे खामानि मावथ्रा नालाय बारा रोङा मावनो ओमफ्राय नांगोला खेंख्रा खेंख्रि जाबायनो आरोना ओमफ्राय बेखौ नांगोलखौ हमहोबाय आरोना ओमफ्राय हमहोनानै बोबाय आरो जाहाया बुंबाय हिनजाव मानसिया नांगोल हमनो मोनामोन मानो बेबायदि हमहोनांगौ मानांगौ ना ओमफ्राय मुथुआ मा जायो बेखौनो सोंबाय थादों आरोना ओमफ्राय जोंहा आफायाबो न'आव दंखायो ओमफ्राय दायो थांनानै आफानियाव सोंहैगासिनो आरोना मा जायो हिनजावफोरा नांगोल हमनानै नांगोल बोब्ला मा जायो माथो बेलेग जायगाफोरथिंलाय माथो हिनजावफोरानो खस्थ' खेथि खालामो मायो बेबायदि सोंगासिनो आरोना मा जायो आंबो मिथिया लोगोफोर जिखिजाया हामा होननानै मिथियो आरोना आंबो मिथिया गोदो गोदायनिफ्राय फोथायबोनाय नङा लोगोफोर गोदो जेरैबायदि फोथायबोदों दाबो बेबायदिनो फोथायनानै सोलिनांगौ जायो न' लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअआव खानायफोरखौ बिराद जायफोर लाथारोना ओमफ्राय कमेन्टआव मानसिफोरा बुंहरदों आरोना आब'आ खानायखौ एसे स्राय स्र' खेबनानै भिडिअ बानाय होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय अबसे नंगौ स्राय खानानै भिडिअ बानायब्ला मोजां नुयोना बेखायनो आं दिनै स्राय खेबनानै भिडिअ बानायदों मुथुलाय मा खालामदों जोंहा फ्रिजआव मा दोनो लागोन आङो बेलाथि सावदों लोगोफोर बाथोन देनो नोंसोर बेलाथि बाथोन गोथाव मोना मोना आं फैसा गोथाव मोनखायो बेलाथि सावदों बाथोन देनो नै बेवहाय दै फुदुंखौबो बेलाथि सावदों आरोना र' आं बाथोन देनायखौ दा देखायगोन
Mutu? Ma खालामखो? Mini kira mini na. Aku benar ni. Sunjay. Sur Sunjay. Kami ni kopi lainai nama. Oke. Sunjay laptop dong. Tukang full deh. Babe, nih. Yo. Nudan bayi ni lah. Naile, nagale kan bawa. Nudan sudah. Mana gompray? Maknanya kita deh. Ani sini susah nih enggak? Nih, cuma jangan enggak. Nih, ini susah susah. No? Di sini susah nih enggak mas sini jangan. Hah? Promote tadi. Lagi kurang zaham itu na sapu dengan na mutuan ya pengen sih sana. Mutu dah ada kami yang sungguh nanti nih. Halo berapa? Hai berapa sang sang sudah. No lalu pun jam kisang sang sudah pengen jangan dengan saya napi nane. Bela tiba tende nagi dan ang dum teke teke dum. Lisan bilang nak boleh film itu pun. Ini aku masalah datang ni cái thau xe cứ định xin năng bạn không đưa nữa ôi khi nào này cái thau nít ta xin năng được nó cái bạn này đi lưng được năng được Ang hasalang alaga perang ha Horlicks selang men kintu Horlicks sana gilang na jepai meleng lar nah nei gila ada dia bedeng bawa nei ben gila jepai Jwng tham tuna video saya ger nu kadina le isang ger nu ade mutama ori baba mobil beleg nu kaya जोङो खामानि मावखांनायनि नै जाबाय ओमफ्रायो गोथाव नंला ना मोखो
ओमफ्राय आरो दा जाखांनानै फिसा फिसा खामानि दंबावो बे खामानिखौ मावलायनोसै भिडिअ लानोसै सोलाबोना सोलाबाथाय ओमफ्राय मा ओंख्रि जादों बेखौ खिथानो दालिजों थास' मानामुनि आलु भाजा ओमफ्राय बेलाथि बाथोन ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बे जानायावनो फोजोबनो सानबाय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय मिथिनायफ्रा दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय इथिनायफोरा जाथ'नाङा होनदों दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय गब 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 जानानै फोजोबनोसै जल्दि